जे एनडिपिआ जिहेतु रिभलिउसनारि मोनसे आफाद, आर्मस रिभलिउसनारि, आर्मस हमनानै संग्राम खालामनाय, गतिके आर्मस लाग्रा हिसाबै आर्मसखौ सोरखारनो जमा होनांगौ आरो बे जमा होनांगौनि बिथोनाव आर्मस गथायनायनि जि दिन 30 जानुवारि हैदिनखालि जोङो आर्मसखौ गथायो। जोंनि बायफ्लेना थानाय एनडिपि मोनब्रै एनडिपिआ जिहेतु आर्मस गथायदों, हैदिनखालि जों आसा खालामदोंमोन बबेबा मोनसे बर' रायजो राजानि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव बा बर'लेण्डआव, बिटिआर ओनसोलाव जोङो बृहत बर'फोरखौ लानानै जों गथायनो मोनो, जों बेखौ आसा खालामदों। नाथाय जोंनि सिमाङा जादिया। थेवब्लाबो जों आसा खालामदोंमोन जे गुवाहाटी अडिटोरियाम हल बेवहाय जोंखौ जथायसे खालामनानै जिहेतु सारेन्डारनि आर्मस गथायनायनि हाबाफारिखौ लादोंब्ला जोंनि लिडार्सफोरा, एनडिपिनि लिडार्सफोरा बेवहाय बाथ्रा बुंनो मोनगोन, स्पिच लाखिनो मोनगोन, बेखौ जों आसा खालामदों। जिहेतु गोलाव संग्राम, बे संग्रामाव गोबां जोंनि बर' सेंग्रा सिख्ला, बोराय बेन्थु जिउआवबो नांबाय, बे गासै जारिमिनखौ फोरमायनो मोनगोन बेखौ आसा खालामदों। किन्तु दुर्भाग्यआव जोंनि थाखाय बे जादिया। जियानो जादिया, जों बेखौ लुबैयो।